बेसेबा लें सना मेगन बे स्रां स्रां जुलिया माब्ला जागोन आंजों समाज बारलांबाय। बोसोरसे नङा बोसोरनै नङा फैनो फैनो होननानै हाबानि दाहोनानै दोननाय सनाखौ सोरनो गानहोनो नों नङाब्ला। हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरबावबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन। बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि बागै मिथिबाय थानो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोबानो जाबाय दे लोगोफोर, आरो खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लादो लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअनि नटिफिकेसनफोरा नोंथांनियाव थाबैनो सहैनाय बायदि दे लोगोफोर। एक्सुवेलि लोगोफोर, दिनै आं मोनसे बर' अफिसियेल मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै फैदों दे। आरो भिडिअआ माबा मोनसे गोरोन्थिफोर जालांब्ला नोंथांमोना निमाहा होगोन होनना आसा खालामनाय थाबाय दे लोगोफोर। दानिया फैदो दे लोगोफोर, बे अफिसियेल मिउजिक भिडिअनि बागै एसे मिथिना लादिनि। स' लोगोफोर, बे अफिसियेल मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ। एक्सुवेलि लोगोफोर, बे अफिसियेल मिउजिक भिडिअखौ बर'नि मुंदांखा सिंगार बिथां थाजिम नार्जारि चेनेलाव आपल'ड खालामदों दे लोगोफोर। आरो बे अफिसियेल मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय बालें बालें। दानिया फैदो दे लोगोफोर, बे अफिसियेल मिउजिक भिडिअनि बागै एसे मिथिना लादिनि। बे अफिसियेल मिउजिक भिडिअनि स्टारिंफोरानो जादों थाजिम नार्जारि आरो सांगि मुसाहारि दे लोगोफोर। आरो नोंथांमोन बिसोरजों लोगोसे बे एलबामाव बिसम्बि मुसाहारि, मनिषा ब्रह्मा, दिपा बसुमतारी, बेनिता बसुमतारीमोना मोसाफाबावदों दे लोगोफोर। स' नोंथांमोन, बे अफिसियेल मिउजिक भिडिअनि लिरिक्स एन्ड टुना सोरनि होननानै बुङोब्ला प्रसान्त बसुमतारीनि दे लोगोफोर। आरो बे अफिसियेल मिउजिक भिडिअनि मेथाइखौ सोर रोजाबदों होननानै बुङोब्ला प्रसान्त बसुमतारी आरो सृष्टि ब्रह्माया रोजाबदों दे लोगोफोर। एक्सुवेलि नोंथांमोन, बे अफिसियेल मिउजिक भिडिअनि डब एन्ड पस्ट प्रडाक्शना सोरनि होननानै बुङोब्ला केल्टन बसुमतारीनि दे लोगोफोर। मेकआपखौ सनाम ब्रह्माया खालामदों दे लोगोफोर। स' नोंथांमोना जुदि बे बालें बालें अफिसियेल बर' मिउजिक भिडिअखौ दासिमहालागै नायाखै, अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायनो हागोन दे लोगोफोर। भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय दे लोगोफोर।